जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ जोङो सोरबा बेंगलि सोरबा बांगालफोर गुबुनफ्राबो होनगोन जे जोंखौबो दोनदो जोंबो बिटिसिनि आवगायनिफ्रायनो दङ खुलुमबाय गोजोन्थों दिनै अनदाइगाफोर आं नोंथांमोननो नैबे आरोबाव मोनसे रादाबखौ लाबोदों जाय रादाबा बिजेपि प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों जोङो बे समनि गेजेरावनो दिनै जोंनि अनदाइग्रा मानगोनां पंकज इस्लारि सारनि माखासे बेसेन गोनां बाथ्राफोरखौ लानानै आंबो नोंथांनो नैबे भिडिअनि गेजेरजों गासै बुहुमनि मानसिफोरनो आं मिथिहोनो लुबैदों जोंनि बर'आ जेरै बे बिटिआरनि सिङाव थानानै गोबांथार जिउ मोदोम थै होनानै जाय ट्राइबेल बेनार ब्लकनि गेजेरावनो मोननाय सिक्स सिडुलखौ जेरै रोजा रोजा बर'फोरनि बिमा बिफानि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि गोबां बिदा फंबायफोरनि जिउ आरो मोदोम थै होनानै मोननाय बे सिक्स सिडुल आरो बे सिक्स सिडुलनि गेजेरावनो दिनै जोंनि आरोबाव बे बिटिआरनि गेजेराव माखासे जोङो बिथां पंकज इस्लारिनि माखासे बिबुंथिफोरनि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय आरो जेरै बे ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोननानै आंबो दिनै बिजेपि प्राइमनि गेजेरजों एसे नोंथांमोननि गेजेराव मिथिहोनो लुबैदों मानोना जाय गरखा सार्टिफिकेट होनाय एबा नेपालिफोरनो बे गरखा सार्टिफिकेट होनाय बिनि सोमोन्दै बिथांमोना माखासे काउन्टार होनाया थारैनो जोंनि थाखाय थारैनो बे बाथ्राया जोंनि थाखाय जिउआव नांदों नंगौ जोङो बे भारत हादरनि सिङाव जेरै बे आसामनि सिङाव बे बिटिआरआ आरो बे बिटिआरनि सिङाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो बेजों लोगोसे बे सिक्स सिडुला गोबां रोजा रोजा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि बोराय आरो बेन्थ' बर' बिमानि अननायजों दिनै जोङो बे जायगायावनो मोननाय बे जिउ मोदोम होनानै मोननाय बे सिक्स सिडुलनि गेजेरावनो माखासे नैबे जाथायफ्रा जाबाय थानायखौ लानानै गोबां जोंनि गेजेराव सौथुलायदों दा अनदाइगाफोर बेनिखायनो नोंथांमोना फारि फारि नाय दिनै थारैनो बिथां पंकज इस्लारिया जाय बाथ्राखौ बुंदों बिथांनि बुंनाय बाथ्राया जोंबो हाथियार दैनांसिगोन बे हाथियारा मानि हाथियार अननायनि हाथियार ना खोलोमनि हाथियार ना सिलाय बारुदनि हाथियार ना AK-47नि हाथियार अब्ला नोंथांमोना बे गासै हाथियारनि सोमोन्दै बिथांनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना फारि फारि नायलांदो बिथां पंकज इस्लारिया सासे मोजां रोंगौथि मोननाय आरो बिथाङा सासे मोजां धोरोमावबो मोजां फोथायसुला आरो गियानि मानसि आरो बिथाङा समाजनि दैदेनगिरि दा बिथांनि बे बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि गेजेराव माबायदि गोहोम होदों नोंथांमोना फारि फारि नायलांब्ला मिथिनो मोनगोन फै जों नायलांनि गोजोननाय थाबाय दिनै जोङो बिसेस मोनसे आयदानि बिसयै जे जायगायाव जोङो प्रेस मिट खालामनो बा नोंथांमोनखौ लिंहरनानै जों प्रेस मिट होदों बेनि खारना जाहैबाय दाख्लैसो 4 तारिखआव बिटिसि सरकारा होनाय केबिनेट डिसिसन लानानै गरखाफोरनो गरखा सार्टिफिकेट होनाय नेपालिफोरनो गरखा सार्टिफिकेट होनाय बिनि सायाव जोङो गोबां जोङो साननांगौ जानानै फैदों बे रायजो राजाफ्रा जोंनि सायाव सोंथि सोंदों जे नोंथांमोना ट्राइबेल राइट्स प्रटेक्शननि राइटनि जानानै बिनि सायाव मा थांखि लादों बे बुंनायाव जोङो मिडियायाव फैनो गोसो गैयामोनबाबो जों दिनै रायजो राजाफ्राबो जाहाथे मिन्थिनांगौ मिन्थिनायनि थाखाय जे बिटिसि सरकारा मा डिसिसन लादों बा बिथांमोनहा गावसोर निजे लादोंना गुबुनजों खालामहरजादों बिनि सायाव जोङो बिथङै मिन्थिलायनो थाखाय जोङो बे आयदाखौ लानानै दिनै मिन्थिहोनो लुबैदों जे जोङो बे नटिफिकेसननि सायाव जोङो 8 तारिखआव जोंनि CM प्रमद सारनो जोङो मेम'रेन्डाम होबाय बे मेम'रेन्डाम होनायनि मोनायावनो जोङो मोनाबिलियाव जोङो नोंथांमोननि मिडियानि थ्रुआव जोङो इउटुबाव नुनो मोन्दों जे EM रन्जित फेरेंगा सार बिथाङा माखासे स्टेटमेन्ट होदों जे गरखाफोरनो बेबादि नेपालिफोरनो गथै नेपालिफोरनो होनाय जानाय नङा बे सार्टिफिकेटआ मात्र माखासे गरखाफोरनि जायफ्रा प्रटेक्टेड बिसोरनोल' होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों नाथाय बाथ्राया बेसो जे बे जिनिसा जाय प्रटेक्टेड बा जायहा जोंहा एक्जिस्टेन्स थाखानाय दङ जायहा बेखौ बनाफाइड सिटिजेन होनदों बा जायहा बिटिसि सिक्स सिडुलनि बिटिसि दानायनि सिगांनिफ्राय दङ बिसोरखौ जेरै राइटजों मोननो बे मोनगासिनो दङ नाथाय बे नटिफिकेसनखौ होनांगौ खारना मा
बेखौसो जों कुइसन खालामो जे बेखौ मानो होबावनांगौ जादों बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जायहा बिटिसि बासिन्दाखा बियो बिसोरनि थाखाय जेबो उसुबिदा गैया सोरबा बेंगलियानो जा सोरबा नेपालियानो जा सोरबा मारवारियानो जा बिहारियानो जा बिसोर मोनगासिनो दंखायो नाथाय बेखौ होबावनायनि खारना मा मानसिफोरखौ माने कनफिउज खालामदों कनफिउज खालामनायनि खारना बेनो जादोंमोन मा जे बिसोर मोनोब्ला उननि बेलायाव आरो बिदिबा जोंहा गिनांगौआ बिसोर गरखाफोरखौ नेपालिफोर जायहा माने गिदिर राष्ट्र दंखायो गिदिर देश दंखायो आरो गोबां नेपालिफ्रा जुदि फैनानै जेनेबा बे प्रटेक्टेड जानानै जुदि जोंनि हा हु लायोब्ला बिनि उनावबो सोरबा राजबंसियानो होन सोरबा मदासि सोरबा गुबुनफ्राबो होनगोन जे जोंबो बाहायनो बासिनो थाखा जोंनोबो बेबायदि प्रटेक्सन नांगौ प्रटेक्टेड नांगौ होननानै दिनै जों कुइसन खालामो नेपालिफोरनो मानो प्रटेक्सन नांगौ बिसोरो जे मोननांगौ मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो बिटिसियावबो बे एखे मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो नाथाय बिटिसि 6 शिड्युला जाहैबाय जोंनि बर'नि थैजों बाहाय प्रटेक्सन गैला हाजार बर'नि जोहोलावजोफोरनि बिमा बिफा जोंनि फंबाय बिनानावफोरनि थैजों बानायनाय बे बिटिसि 6 शिड्युला बिएलटि सुथिजों जानानै जों 6 शिड्युल बानायनो हाबाय बिनि थाखायनो जोङो जेल' ट्राइबेल बेल्ट ब्लक दंखायो आसाम लेन्ड एन्ड रुल एक्टआव बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआवनो बेनिफ्राय गोख्रोंसिन खालामबावनानै बे 6 शिड्युलखौ होनाय जादों बिटिसिजों माने बर'फोरनो स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय 6 शिड्युल बियो कार्बि आंलंआव कार्बिफोरनि थाखाय डिमा हासावआव डिमाफोरनि थाखाय गार' हिल्सआव मेघालयआव गार'फोरनि थाखाय बेबायदि दङ गार' खासिफोरनि थाखाय बेबायदि गावबागाव जाथिनि थाखाय मोनसे होनाय दा दिनै जों बुंनो हागौ दिनै बेवहाय जाय अरुणाचल बादि बिसोर माने 6 शिड्युल बिफिनदों जाय मणिपुर गावसोरनि देशखौ सालायगासिनो दं स्टेटआ बिसोर दं माने बिसोर बिफिनदों दिनै सनम वांचुकआ दिनै माबाखौ लादाखखौ मोनसे इउनियन टेरिटरि होबाय इउनियन टेरिटरि होसेयावबो बिसोर जोंनि इउनियन टेरिटरिजों साफिसियेन्ट नङा जोंनो 6 शिड्युल नांगौ मानो होनबा इउनियन टेरिटरि मोनब्लाबो जुदि बाहाय 6 शिड्युल बा प्रटेक्टेड थायाब्ला बिसोरनो हा हुखौ बायजोबगोन होनबा दिनै लादाखिफ्राबो गोमाजोबगोन नोंखायनो सनम वांचुकआ बाहाय फैदोंमोन जोंनि बिटिसि 6 शिड्युलानो स्ट्रंगेस्ट 6 शिड्युल होननानै मानो होनबा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि ट्राइबेल एरियायाव बा जोंनि प्लेन्स एरियायाव खालामनाय जादों खुनु इन्डियायाव गैया दा बिथाङा बेवहाय जोंनि माबा मोनसे फेस्टिभेल जादोंमोन बेवहाय गौरांभै पार्कआव बे कालचारेल कमप्लेक्सआव कालचारेल एन्ड इडुकेसन एन्ड कालचार मोनसे माबायाव फेस्टिभेलाव बाव फैदोंमोन बेवहाय बियो 6 शिड्युलनि माबाफोरखौ बेवहाय लाना फैदोंमोन बियो स्टाडि खालामफैदोंमोन नाथाय जोंनि बिटिसिनि सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारि जोंनि अफिसारफ्रा बिथांखौ मोजां हेल्प खालामहराखै बिथांनो मोजां रिप्लाइ हराखै बिथांखौ मोजां माबा खालामाखै जायनि थाखाय बिथाङा सेटिसफाइड जालाङाखै जे बिथाङा जे 6 शिड्युलजों मोनसे ट्राइबेलफोरनि थाखाय प्रटेक्सन होनायनि थाखाय मोनसे गोरा आयेन बे आयेनखौ बिथाङा मिथिलांनो लुबैदोंमोन बा जोंनि बिटिसिखौ स्ट्रं होनना मिथिनायखाय बिथाङा फैदोंमन नाथाय बिथाङा सेटिसफाइड जालाङाखै जों बेखौ मिथिनो मोन्दों दिनै बिटिसि 6 शिड्युलाव जोंनि थाखाय रोखा होखानाय दंखाथारो जे बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ थासे थानानैबो बे जायगायाव नन ट्राइबेल एरिया दङ माने बेल्ट ब्लकनि बाहेरा दङ बे जायगाखौ प्रटेक्ट बे जेला 6 शिड्युल जाबाय बे गासै बिटिसि 6 शिड्युलाव खुनु बाहाय दस्राया प्रटेक्सन मोना बेवहाय खुनु गरखाबो मोना खुनु नन ट्राइबेलानो मोना दा बेवहाय जोङो गुरखाफोरनो सोदेरनानै प्रटेक्टेड क्लास गैला बेवहाय बेबायदि प्रटेक्टेड क्लास होनो मोना नाथाय बेखौ बोरै होखो सोरनि इनस्टिगेसनाव सोरनि कनस्पिरेसियाव बिथांमोना रन्जित सार बिथांनिफ्राय जों बिथांनि बुंनायाव मिथिनो मोनो जे बिथाङा बेखौ होनो हाया होननानै बुंखाबाय होनो हायसेयाव जे बै नटिफिकेसनखौ जे होनानै बिथांमोना खालामदों बेखौ माने बासिल'नांगौ जोंहा मा दरखार दं गरखाफ्रा उमुग मुगासो गरखा बिसोरनो जों होगोन बिसोरनो जों होआ नेपालिफोरनो बेखौ जोंहा बासिनांगौ दरखार गैया मोना जोंनियाव बिथांनिफ्राय जों मिथिबाय होनबा बिथांमोनहा सोरजोंबा सालाय हरजानाय लामा जोंहा बेखौ गिनांगौ जानानै थादों नोंखायनो जाहाथे बिथांमोनहा बेखौ जोङो मिथिगौ फेरेंगा सार बिथाङा गावबो मिथिगौ जे गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम 4 बोसोर जाबाय बेखौ होआखै होबथानानै दोनबाय थाखादों फाइलखौ होबथानानै दोनबाय बेखौ होनो हाया नाथाय दिनै बे समाव होनायनि खारना मानो होदों होनो हाया होननानै मिथिखानानैसेयावबो मानो होदों नै बेहाय जोंहा कुइसन थादों बेनिखायनो जाहाथे बे जिनिसखौ खालामा मानो होनबा बे जिनिसखौ खालामोब्ला जोंनि थाखाय गिथावना जागोन बेनिखायनो जों बे 6 शिड्युलखौ बासायना लाखिनायाव बर'लेण्ड 6 शिड्युल बर'फोरनि थाखाय 6 शिड्युल बे 6 शिड्युलखौ जों बासायना लाखिनायाव जोङो कमप्रमाइज खालामा बिथांमोनहा जाहाथे कमप्रमाइज खालामनाङा बिथांमोना बे सार्टिफिकेट होनायखौ बिथांमोनहा बातिल खालामनांगौ बेखौ बिथांमोनहा उइथड्र खालामनांगौ आरो
खुनु जाथिनो जोङो 6 सिडिउल एरियायाव होनो हाया जायनि थाखाय जोङो बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन ओंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो जे हाथियार होनबा बे नङा जे जोङो AK-47 गुलि बारुद हाथियार नङा नाथाय जों कलमनि आयेननि हाथियार जोंहा गोरा हाथियार दंखायो बे BTC 6 सिडिउलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय बेवहाय नांनो थाखाय बयबो संगठनफ्रा फै जायनि थाखाय जों बुंदों जे बेखौ जोङो नांगोन आरो बे हाथियारजों जोङो दावहा नांगोन आरो बेवहाय जोङो खुनु गुबुन हारिफोरखौ जों बे जायगायाव जोंनि मानोबा जोंहा जेबो उफाय गैया जोङो दिनै खारै भुटान बर्डार सेरावल'सो जोङो गुबुनफोरबायदि जोंहा गोबां दस्रा देश थानाय दस्रा रायजो थानाय जोंहा बेबायदि गैया जों बहा थानो जोङो सोरबा बेंगलि सोरबा बांगालफोर बा सोरबा नेपालफोरखौ जों रिकुवेस्ट खालामनांगौसो जोंखौ अनदो जोंखौबो थांनो हो जे जोङो 6 सिडिउलाव जों जख्रबसेल' बर'फोर बेवहायल' जों थांनानै थानो थाखाय जोंनो हो जोंखौ मानो उल्थां फाल्थां दिनै जोंनि कनस्टिटिउसनखौ मानो उलट पलट खालामनो नागिरदों जोंनि 6 सिडिउलखौ मानो उल्थां फाल्थां माने सेर खालामनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ बेनिखायनो आङो खावलायो जों बयबो जाहाथे बिनि सायाव सांग्रां थायो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेखौ मावा जोङो प्रमद सारखौ फेरेंगा सार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे हानि सायाव 6 सिडिउलनि सायाव जों रायजो सेपारेट स्टेट मोनाबाबो जोंनि ट्राइबेल लेन्ड बेल्ट ब्लकआल' बे जोंनि बे 6 सिडिउला जाहाथे थांनानै थायो 6 सिडिउलखौ जों रैखा खालामनानै लाखिनो हायो बेनो जोंनि रायजो बेहायनो जों गोजोननाय मोनगोन नङाब्ला जोंनि बे 6 सिडिउलाव जोंनि गामियाव जुदि जों गुबुन हारिफोरखौ सोनानै लायोब्ला बे जोंनि थाखाय गिख्रंथाव जागोन दिनै मजाबारिनि केसनि बिथाङा बुंदों मजाबारिनिखौ दासिमबो नंगौ हाग्रामाया होआखै जानो हागौ हाग्रामायाबो होआखै दिनै हाग्रामाखौ होननानै 17 बोसोर होआ जोंबो होआ होनना बुङोब्ला दा दिनै बेहायबो जोंबो होआ बे होयियाव बिदि लालायोबा जानाय नङा दिनै बिथांमोनजों कमप्रमाइस मानो खालामनो नागिरदों बिसोर माबेनिफ्राय फैदों माहानिफ्राय फैदों बिसोर जुदि बिनि बासिनो थाखायबा बिसोर न' दं बिदिबा बे BTCनि मानसिखा बिसोरखौ जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव दोनफिननो होननानै बुंदोंब्ला बनाफाइड स्टेट होननानै बुंदोंब्ला बिसोर बे जायगायाव दङ बे जाय जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननो हायो बिथांमोना जेरै जोंनिखौ सान्तिपुराव बिथांमोना हाग्रानिखौ होदों बिसोर गामिनिफ्राय फैदों जाय गामिनिफ्राय फैदों बे थांफिन दिनै होहरबाय जोंबो मोजां मोनदों हाग्रायाव हाबनायखौ होखांनायखौ बर'आनो जा हारसायानो जा होहरनायखौ जों मोजां मोनबाय जे प्रटेक्ट जानांगौ हाग्रायाबो दिनै होहरबाय बिसोरखौबो जुदि होयोबा बे जोंनि न'आव हाबफैनानै थानाय सिख'नानै लाफैनाय बिसोर इनक्लुजारखा बे इनक्लुजारखौ जुदि बिसोरनो जायगा होयोब्ला बा गुबुन जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि नङै माने ट्राइबेल नङै जायगायाव जोंनि BTCआवनो जुदि होनोब्ला गुबुनफ्राबो होनगोन जे जोंखौबो दोनदो जोंबो BTCनि आवगायनिफ्रायनो दङ जोंखौ दोनदो होमबा बेखौ जों बिराद गिदिर भुल खालामनानै जागोन बेनि सलुसनखौ उनाव जोबनायावबो जों खालामहैनो हानाय नङा बे इनक्लुजारफ्रा मोना बे इनक्लुजारखायनो बिसोर जोंनाव हाबफैदों इनक्लुजार नङाबा बिसोर गावनि गामियाव थांगोन बेनिखायनो रन्जित सारखौ जों बुंबाय जे बियो जायनिफ्राय फैदों थांदों बेवहाय खुनु कमप्रमाइसनि खोथा गैया बेजों कमप्रमाइस खालामोब्ला बिसोरजों कमप्रमाइस खालामबा मजाबारिजों कमप्रमाइस खालामबा अल BTCआव जों कमप्रमाइस खालामजोबनांगोन होमबा जों नाख्रेबजागोन बेनिखायनो रन्जित सार बिथांखौ रिकुवेस्ट खालामो जे नोंथाङा बे कमप्रमाइसजों बे खोथा गैया बिसोर माबेनिफ्राय फैदों थांफिननांगौ मानो होनबा इनक्लुजार बेवहाय दिनै इनक्लुजार खालामनायनि थाखाय जोंहा बेवहाय हमदर्दी जानांगौ बा जोङो बिसोरखौ अननांगौ बे खोथा नङा जोंनि फिउचार बिदिबा जोंखौ सोर अनगोन जों बहा थांनानै थागोन जों बेखौ नाहरगोन जों होनबा जों दा बे 10 बोसोरनि उनाव जोंनि फिसा फिसौआ मिथिया बेफोरखौ जों दा आन्दलन पिरियडआव मोननायखाय जों बेखौ मिथिगौ नाथाय उननि बेलानिया जेब्ला मिथिया नोंसोरना नै आवगायनि लिडारफ्रानो आवगायनि दैदेनगिरिफ्रा जेबो खालामलाङाखै बेबायदि बिदिखासो होमबा जों मा जाहैगोन जोंनि फिसा फिसौफ्रा मा जाहैगोन उननि जायगाया मा जाहैगोन बे सिन्थाखौ लानानैसो जों दा बे जिनिसखौ जोङो इनिसियेटिभ लानांगौ जादों बायद'था जादों जोङो बेनिखायनो रिकुवेस्ट प्रमद सारनाव रिकुवेस्ट जाहाथे बेखौ बे गिदिर भुलखौ हानिखौ कमप्रमाइस दाखालाम दस्राखौ कमप्रमाइस खालामबाबो हानिखौ कमप्रमाइस दाखालाम जों बेखौल' रिकुवेस्ट खालामो बेनो आंनि खावलायनाय